आर'नाइ 5G इउट्युब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि 3.0 अरुणोदय स्किमनि एप्लाइ बेनि आपडेटखौ लानानै फैदों। लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि रां हाबनायनि आपडेट, लोगोसे जायनिया मेसेज फैबाय आरो सोरनियाबा मेसेजआ फैयाखै, नोंथांमोननि थाखाय मोनसे बिग आपडेट लानानै फैबावदों जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव बेनि A to Z डिटेल प्रसेसआव सावरायगोन, जाहाथे नोंथांनि डाउटआ क्लियार जायो, नोंथाङा रांखौ माब्लासिम मोनहैनो हागोन। जोङो बेफोरनि आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव नायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान गभर्नमेन्ट स्किम डिटेल्स नोंथाङा मिथिनो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जोङो आसाम अरुणोदय 3.0 बेनि एप्लाइ जानो गोनां नोंथांमोना मिथिखादोंमोन। इलेक्शननि सिगाङाव आसामनि CMआ बुंदोंमोन प्रत्येक रेशन कार्ड थानाय न'खरनो अरुणोदय स्किम होनो थांखि लादों। नोंथाङा बे अरुणोदय स्किमखौ मोननोब्ला माबायदि एलिजिबिलिटि क्राइटेरिया नांगोन जोङो बेखौ सावरायगोन आरो बेनि खामानिया बेसेबां आग बारायखो आसामनि CMआ रोखायै फोरमायनानै होदों, जोङो बेखौबो नायगोन। गिबियावनो नोंथाङा 3.0 आव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा अनलि नोंथांनियाव रेशन कार्डनि गोनांथि जागोन। लोगोसे नोंथांनि बे अरुणोदय जाय केन्डिडेटआ बेखौ एप्लाइ बानायगोन बिथांनिया आधारजों बेंक एकाउन्ट DBT लिंक थानाय जानांगोन आरो न'खरनि सासेल' गार्जेन, बेखौ अनलि फिमेल मानसिनिल' होनाय जायो। न'खरनि गार्जेननो बे अरुणोदयनि रांखौ मास मोनफ्रोमबो मास जोबनायनि 11 नैबे थारिखखालि 1250 बेखिनि रांखौ बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट हरनाय जायो। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय। नाथाय दा बेनि एप्लाइ जागोननि प्रसेसा बेसेबां आग बारायदों जोङो बेखौ गिबियावनो नायनानै लाग्रोदिनि। बेनि उनाव जोङो नायगोन सेल्फ हेल्प ग्रुपनि महिला उद्यमिता स्किमनि रां हाबनायनि आपडेटखौ नायगोन आरो मेसेज फैनाय, मेसेज फैयै आरो नोंथाङा जायनिया मेसेज फैबाय नोंथाङा दा मा खालामबावनांगो जोङो बेनिबो आपडेटखौ नायगोन। दानिया जोङो नैबे अरुणोदयनि खामानिया दा बेसेबां आग बारायनानै दं, गभर्नमेन्टआ बेनि बागै मा बुंखो, गोदानै 3.0 नि एप्लाइ बेनि बागै मा बुंदों, जोङो बेनि आपडेटखौ नायदिनि। আমি অৰুণোদয় আঁচনি সেচুৰেশ্যন পৰ্যায়ত লৈ যোৱাৰ এটা প্ৰতিশ্ৰুতি অসমৰ ৰাইজক দিছিলোঁ যে আমি যিমান পাৰোঁ অৰুণোদয় আঁচনি আমি ৰাইজৰ মাজলৈ তাক সৰ্বাধিক পৰ্যায়ত লৈ যাম, যাতে নোপোৱা মানুহৰ সংখ্যা কমি যায়। তেনেকুৱা কৰিব হ'লে কিমান মানুহক এই আঁচনিৰ অধীনত আনিব লাগিব, কিমান টকা ব্যয় কৰিব লাগিব, এই গোটেই দিশটো চিন্তা কৰি আমাক এমাহৰ ভিতৰত এখন প্ৰতিবেদন দিবলৈ বিত্তমন্ত্ৰী অজন্তা নেওগ, আমাৰ মন্ত্ৰী ৰণোজ পেগু, গোটেই আঁচনিখনৰ ওপৰত আমি এমাহৰ ভিতৰত পৰামৰ্শ দিবৰ কাৰণে আমি আজি কেবিনেট উপসমিতিখন গঠন কৰি দিছোঁ। दानिया नोंथाङा मिथिनो मोनबाय बे अरुणोदय 3.0 नि खामानिखौ मावफुंनो थाखाय मास मोनसे गभर्नमेन्टआ बेयाव मोनसे कमिटि दानानै होदों। बे कमिटिया CMनो रिपर्ट होगोन। बेनि उनाव बे आसाम अरुणोदय गोदानै 3.0 नि बे एप्लाइआ सोलिसिगोन। नोंथांमोना वेट खालामनांसिगोन। साननैसोनि उनावनो नोंथाङा नैबे आगस्ट नङाबा सेप्तेम्बरनि गेजेरावनो नोंथाङा बेनि एप्लाइखौ बानायनो हागोन। नोंथांमोना रोखा जाबाय जानो हागौ। गोबां गोनो गोथो मानसिफोरा सोंहरबाय थादोंमोन। CMआ बुंदोंमोन इलेक्शननि सिगाङाव गोबां रेशन कार्ड थानाय जाय बिथांमोननि न'आव रेशन कार्ड दं बिथांमोननो बे अरुणोदय स्किमनि लाभखौ होनो थांखि लादों होननानै बेफोरबायदि गोबां बानस'बाय थादोंमोन। दा बेनि फाइनाल डिसिसनखौ आसाम गभर्नमेन्टआ लानो नागिरदों। नोंथांमोना नैबे भिडिअ'नि जोहै नुनो हाबाय। दानिया जोङो सावरायगोन बे सेल्फ हेल्प ग्रुपनि रां हाबनाया माला हाबगोन आरो जायनिया मेसेज फैबाय आरो मेसेज फैयाखै नोंथांमोना मा खालामनांगोन जोङो बेनि आपडेटखौबो नायदिनि।
दानिया जोङो सावरायगोन सेल्फ हेल्प ग्रुपनि महिला उद्यमिता स्किमनि 10,000 रांखौ नोंथाङा माब्ला मोननो हागोन जोङो बेनि आपडेटखौ सावरायगोन आरो जायनिया एसएमएसआ फैबाय नोंथांमोना दा नोंथांमोनखौ मा खालामनो लेंहरगोन लोगोसे जायनिया एसएमएस फैयाखै नोंथाङा मा खालामनांगोन जोङो बेनि प्रसेसखौ नायगोन बेनि बागै गोबां दासिमबो मानसिफोरानो गोनो गोथो जाबाय दं मेसेज फैयैखौ लानानै गोबां कमेन्ट बानायदों गिबियावनो नोंथाङा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि महिला उद्यमिता स्किमनि रांखौ बिजनेस मावनो 10,000 रांखौ नोंथांमोना आगस्ट मान्थनि गेजेराव नोंथाङा मोननो हागोन बेनि रांखौ दा बिनि जाय बिथांमोननिया एसएमएसआ फैबाय जाय बिथांमोननिया अनलाइन फर्मा साबमिट जाबाय नोंथांखौ साननैसोनि उनाव नोंथांखौ नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि मोनसे इन्टारभिउ बायदि नोंथांनियाव सोंलु सोंगोन बिनि उनाव नोंथांनि फर्मा फाइनाल साबमिट जागोन दा जि नोंथांनियाव एसएमएस फैदों फर्मा साबमिट जाबाय होननानै नोंथाङा सानना लानाङा नोंथाङा रांखौ मोनसिगोन होननानै बेयो जास्ट नोंथांनि फर्मा साबमिट जादों नोंथांखौ फाइनाल साबमिटनि थाखाय नोंथांनाव मोनसे नैबेयाव नोंथांखौ इन्टारभिउ बायदि मोनसे कुइसन सोंगोन बे कुइसनखौ नोंथाङा होखांनायनि उनावसो नोंथाङा मोनगोन मोना बियो गभर्नमेन्टनि आखायाव सोनारसिगोन जाय बे स्किमनि रांखौ होगोन बिथांमोननि आखायाव सोनारसिगोन नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ दानिया जायनिया एसएमएसआ फैयाखै नोंथांमोना मा खालामनो नांगोन नोंथांमोना वेट खालामनो नांगोन गोबां मानसिफोरनि दासिमबो डाटाखौ सोबाय दं बेनि थाखायनो लेट जादों नोंथाङाथ' मिथिखाबाय आङो भिडिअआवबो खोथाखादों नोंथाङा वेट खालामनांगोन जुदि वेट खालामसेयावबो नोंथांनियाव एसएमएसआ फैया अब्ला नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथांनि नैबे ग्रुपनि भिअ बिथांमोननियाव नोंथाङा खौरां लानांगोन नोंथांनि बे फर्म फिलआप बानायनायाव मबाइल नाम्बारा गोरोन्थि जादों नामा बा नोंथांनि माबाफोर फर्म फिलआप बानायनाया मिस्टेक जादों नामा नोंथाङा वेट खालामनांगोन जुदि नोंथांनियाव एसएमएसआ फैयाब्ला नोंथाङा बुजिबाय जानो हागौ नोंथाङा बे सेल्फ हेल्प ग्रुपनि नैबे महिला उद्यमिता स्किमनि रांखौ नोंथाङा नैबे आगस्ट मान्थसिम नोंथाङा मोनहैनाया 100% बेयाव रोखा जानानै फैदों दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान अपडेट डिटेल स्किम मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ আমি আমাৰ যিসকল নিবনুৱা ল'ৰা ছোৱালীয়ে মুখ্যমন্ত্ৰীৰ আত্মনিৰ্ভৰ অসম আঁচনিৰ অধীনত 2 লাখ টকাৰ লোনৰ বাবে আবেদন কৰিছিলে সেপ্টেম্বৰ মাহৰ ভিতৰত 30,000 জন যুৱকক খানাপাৰাত একেলগে মাতি আনি আমি প্ৰথম কিস্তিৰ 1 লাখ টকা দিবৰ বাবে আমি সিদ্ধান্ত লৈছো যাতে আঁচনিখন বহল প্ৰচাৰ হ'ব পাৰে।